बिटिआरआव सरकार दानो हायोब्ला एफेक्सन खालामगोन बुंनायनि ओंथियानो बेनो आं दहाय बुंनाया बिथांमोनहा दिनैनि दिनाव जोंनि नैबे बिटिआरआव धोरोमनि राजखान्थिया सोलिया बर' अबर'नि राजखान्थिया सोलिया बेखायनो बिथांमोना मोनफ्रोमबो डायलगफोरखौ इनडाइरेक्टलि बुंनो नागिरबाय दङ एफेक्सना सोरखौ खालामगोन प्रथम श्रेणिनि नागरिकआसो द्वितीय श्रेणिनि नागरिकआसो दा बेखायनो बिथांमोना माखासे स्टेन्डार्ड वार्ड बाहायबाय दङ बर' अबर'नि जायगायाव प्रथम श्रेणिनि नागरिक द्वितीय श्रेणी नागरिक एफेक्सननि जायगायाव हिन्दु मुस्लिमनि खोथाखौ बिथांमोना बुंनो नागिरदों दा जोंनि सान्तिनि बिटिआरआव जाहाथे बेबायदि राजखान्थिनि दैदेनगिरिफोरखौ बा बेबायदि राजखान्थि हान्जाखौ जाहाथे रायजो राजाफोरा स्थान होआ जायगा होआ आं बेखौनो खावलायगोन राजखान्थि दोलो हिसाबै मोनफ्रोमबो राजखान्थियारि दोलोआ जिहेतु बिटिआरआव बिसायख'थि जादों बे राजखान्थियारि दोलोआ गावबा गावनि थांखि बिथांखिखौ लानानै खामानि मावगोन थ' बिजेपिआबो जिहेतु जोंनि मोनसे नेसनेल पलिटिकेल पार्टि बिजेपिआबो जिहेतु सिगां समाव बेवहाय माखासे एमसिएलएफोर देरहादों स' सम सफैनाय लोगो लोगो बिथांमोननि साफ्रोमबो राजखान्थिनि दैदेनगिरिफोरा जोंनि बिटिआरआव हाबफैगोन गावसिनि एजेन्डाफोरखौ बुंगोन दा बेवहाय खहा जानाय खहा जायैनि बाथ्राया जोंनि बिटिआर ओनसोलनि रायजो राजाफोरनि सायाव जागोन खारन आं दहायनो बुंदों दिनै जोंनि नैबे जायगायावहाय खुनु बर'नि एजेन्डाया सोलिया बेवहाय सोरबा माने हिन्दु मुस्लिमनि एजेन्डाया सोलिया दा बेखायनो जि पार्टियानो फैयाथों मानो बिथांमोना जेसेबांखि बुङाथों मानो दिनैनि दिनावहाय बिटिआर ओनसोलनि रायजो राजाफ्राबो कनसियास जाबाय सांग्रां जाबाय नैबे बोथोराव सोरनो भट होनांगौ भट होनाङा बिथांमोना दिनैनि दिनाव दिनै बिसायख'थिनि समाव मोनसे हान्जाया गावनि अपोजिसन पार्टिखौ बेबायदिनो बुंखागोन दा बिपिएफ हान्जाया जिहेतु जोंनि इउपिपिएल दोलोनि जितु अपोजिसन हान्जा दा बिथांमोना गावनि अपोजिसन हान्जाखौ बुंखागोन दा जोंबो बुंगोन इउपिपिएलनि हान्जा हिसाबै जे बिपिएफआ फैगौ समावहाय नैबे 2025 मायथाइनि जा सेप्तेम्बर दानाव जानो गोनां जा बिसायख'थि बे बिसायख'थियाव मोनथामनि बारा समस्थियाव देरहानो हायो थ' बेफोर डायलगफोरखौ मोनफ्रोमबो राजखान्थि हान्जाया बुंबाय थागोन नाथाय प्रेक्टिकेलाव दिनैनि दिनाव जानो थांबाय दङ बास्तबाजि जानो थांबाय आं बेखौ बुंगोन जे 2025 मायथाइयाव फिन मानगोनां प्रमद बर'सा बिटिआरनि चिफ जानो थांगासिनो दङ आरो इउपिपिएल हान्जाया देग्लाय एबसुलुट मेजरिटि लानानै हारसिङै सरकार दानो थाङो गोलाव सम जोंनि बड'लेण्ड हालामाव बर' अबर'नि दाङाबाजि जालांबाय गावजों गावनि गेजेराव फोथायलायनाय गैयि बिसास गैयि बेफोर समा जानानै थांबाय थ' दिनै जोंनि बिटिआरआव मोनसे गोदान थासारि फैबाय गोजोननि मोनसे थासारिया फैबाय दिनै जोंनि बिटिआरआव हिन्दु मुस्लिमनि राजखान्थिया सोलिया जोंनि बिटिआरआव दिनैनि दिनाव बर' अबर'नि राजखान्थिया सोलिया दा बेखायनो दिनै जों बेखौनो बुंनो नागिरगोन जे बिजेपिनि माखासे दैदेनगिरिफ्रा दिनै अबर'नि जायगायाव मोनसे स्टेन्डार्ड वार्ड प्रथम श्रेणिर नागरिक द्वितीय श्रेणिर नागरिक बे सोदोबखौ बाहायनानै दिनै राजखान्थि खालामनो नागिरदों दा बिथांमोननि बे थांखिया मालाबाबो जाफुंनाय नङा मानोना दिनै जोङो बिटिआर ओनसोलाव गोलाव सम जोंनि इयुन जोलै फरायसाफोर गोबां सम जोंनि आबादारिफोर बिजनेसमेनफोर दा बिथांमोना गोबां माने खहायाव गोलैनो गोनां जादोंमोन जोंनि फरायसाफ्रा मोजां सोलोंथाइ लानो हायाखैमोन आबादारिफ्रा मोजां आबाद मावनो हायाखैमोन बिजनेसमेना मोजां बिजनेस मावनो हायाखैमोन दिनै बे थासारिया जोबलांबाय जोंनि गेजेराव बर' अबर'आ दिनै गैलिया दा बेखायनो आं बुंनो नागिरदों जे बिथांमोना जि थांखिजों दिनैहाय बिटिआरआव राजखान्थि खालामनो नागिरदों बियो मालाबाबो जाफुंसार जानाय नङा दिनै जोङो बर' अबर' जेसेबां जाथि जन'गस्थिनि मानसिफोर दङ नैबे बिटिआर ओनसोलाव मोजां सोलोंथाइ लानो हादों मोजां बेफार मावनो हादों मोजां आबाद मावनो हादों जों दिनै गंसे फोथाराव फुटबल गेलेदों गंसे फरायसालियावनो एखेलगे लेखा फरायदों गंसे बाजारावनो जों एखेलगे बाजार खालामदों थ' दिनैनि दिनावहाय खुनु बर' अबर' प्रथम श्रेणी द्वितीय श्रेणी नागरिकनि खोथाया जोंनि बिटिआरआव सोलिया जे आसामाव बिथांमोना प्रथम श्रेणी द्वितीय श्रेणी तृतीय श्रेणिनि नागरिक जुदि डिभिजन खालामदोंबा क्लासिफाइड खालामदोंबा दा बिथांमोननि बाथ्रा आं बिथांमोननाव सोंगोन बिथांमोना प्रथम श्रेणिनि नागरिकखौ फार्स्ट सिटिजेनखौ सोरखौ बुंनो नागिरदों सेकेन्ड क्लास सिटिजेनखौ सोरखौ बुंनो नागिरदों दा बिथांमोना आंबो सासे बर' सुबुं हिसाबै बर' हारिखौ मोजां मोनो बर' हारिखौ मोजां जाजानो लुबैग्रा बर'फोरनि गेजेराव आंबो सासे हिसाबै बे जोंनि हारिनि खौसेथिखौ आंबो लुबैयो नाथाय दिनै जा खौसेथिनि मेथाइ रोजाबबाय दं बे मेथाइआ जाहाथे
बाथरुमनिल' मेथाइ जानानै थाया, किटचेननिल' मेथाइ जानानै थाया, आं बेखौनो आसा खालामदों। मानोना खौसेथिनि बाथ्रा बुंबाय थानाय समाव बबेबा मोनसे राजखान्थि हान्जानि मुरब्बिया गिनानै आंजों खौसे जानो होननानै रायलायदों, बेफोर बाथ्राखौ बुङोब्ला खौसेनि मेथाइ रोजाबनाया ओंथि गैयि जागोन होननानै आं सानो। आं बे बाथ्राखौनो बुंदों, जेराव खौसेथिनि बाथ्रा बुंबाय दङ, इउपिपिएलनि दैदेनगिरियानो होन, बिपिएफनि दैदेनगिरियानो होन, बा साफ्रोमबो बर' मानसियानो दिनै खौसेथिनि बाथ्रा बुंबाय थानायाव, बेखायनो बबेबा मोनसे राजखान्थि हान्जानि मुरब्बिया आंखौ गिनानैसो आंजों खौसे जानो रायलायनो नागिरदों होननाय बाथ्राफ्रा खौसे जानो थांनायाव हेंथा जागोनखौ आङो नुहुरदों। दा बेखायनो गमामायै जुदि जों जाथि हिसाबै बयबो खौसे जानो लुबैदोंब्ला गावबा गावनि सार्थखौ दोनथ'लायनानै जोङो रायलायनो नांगौ। आरो खौसे जायोब्ला निस्सय जोंनि बर' हारिनि गेजेराव राजखान्थिनि जेबो बेले बेजे थासारि सोमजिनाय नङा होननानै आं सानो।